जोंहा नै पार्सेल फैदों ओमफ्राय जोंहानि रानि फिसानि आरो उन्दुना दं बियो दा बेयाव दावराव खालामजाया जों पार्सेलखौ जों देखायहैनि बाहेराव माने बेखौ गुवाहाटीनि मादैया हरदो बेनि फैलाय ओइ थाथ'थ' र' नोङो जों पार्सेलखौ देखायनि जों नोंथांमोननो मा हरदों गुवाहाटीनि मादैया नैबेनो देखायदों आङो नैबे गस्ला पेन्ट ना मोननै थेंक इउ दै हरनायनि थाखाय थेंक इउ स माच होननांसिगोन जों दा रानि फिसायाथ' बुंनो रोंला आंलाय मा बावनाय बायदिसो मोनदोंमोन सोरखो इखो इनि मादैखो बावनाय बायदिसो मोनदोंमोन मालाय इनि मादैया दाखालि बावैनो नानि फिसा जादों ना बाबु फिसा जादों होननानै सोंहरदो ओमफ्राय नानि फिसा होननाय लोगो लोगो मालाय लगे लगनो एड्रेसखौ बिनानै अनलाइन अर्डार खालामना होबाय दिनै सफैबाय माला थेंक इउ दे हरनायनि थाखाय ओमफ्राय आरो नैबे मोनसे गिदिर दंबावो गेदेरखौ देखायबावलाय बेखौ देखायबाव बे मा बुस्थु नै बेखौ आं नायखांबाय खिन्थु नों नुवाखै खोमा मोजाङै बेयो उन्दुग्रा आरो बारा रुंलायलाङाखै उन्दुराखैना ओमफ्राय नै बेयाव आरो माबा गान्दु दंबावोमोन मोनसेखौ फुथुना दोनबाय आं गान्दु गोदानाव फुथुना दोनबाय नैबे साइडआव होनाय आरो मोननै दं बेफोरबायदि ओमफ्राय गान्दु मोनसे दङ फिसा सानो बे आरो थेंक इउ हरनायनि थाखाय